फै सुदेम लाजिनो नाङा दिनैनिफ्राय बे नोंनि न' जाबाय आयै फै आयै फैलाय नायफैनाय मा जाखो सानथिं बाथिं माखौ गाख्रुबलाबाय दं आयै नै नोंनि बिहामजो लाबोबाय आङो मा होनखो नोङो मानि बिहामजो बिलाय अबेनि सिख्ला बेबायदि थिखांना लाबोखौ नोंलाय जात गैया फात गैयानो मानि हिनजाव लाबोनाय बेलाय न'आव खिन्थायालाबासिनो आयै जों मोजां मोनलायखायो मोजां मोनलायबानो जात पात गैया जायनिफ्राय बे सिख्ला थिखांना लाबोगोन नामा नोङो माबायदि अदाजारि फिसाला नोंलाय एसेबां सिमां सुजुनानै दोनदोंमोन आं फिसाज्लानि हाबानि थाखाय मा हिनजाव लाबोखौ नोंलाय दे दाबो लाबोबायानो माथो जानो थां न'खौ साफा खालामै थां मा साननानै दंमोन फिसाज्लानि हाबानि थाखाय अबेनि सिख्ला जात फात दंना गैया अबे न'खरनि मा न'खरनि न'आवबा धोनि नंगोना नङा बेसेबा सिमां सुजुनानै दोंदोंमोन फिसाज्लाया हिनजाव लाबोबोला फैसा मोनफागोन फालें सियार गद्रेज सकेस सना बाना मोनफागोन होननानै सिमां सुजुना दोंदोंमोन मा नोम्फा खर'नि हिनजाव बोना लाबोखो नोंलाय अबेनि ओइ आइ नों बाराद्राय बखियो बेफोर समखौ नुहोनो थाखायनो नोंसोरखौ फेदेरदोंमोन हाथाय बाजाराव दखान होयै गय फानै फिथा फानै नोंसोरखौ बेफोरखौ नायनो थाखायसो फेदेरदोंमोन नामा हिनजाव नांगौ थाब फरायनायाव गैया हाथाय बाजाराव दखान होबथिं फिथा फानै गय फानै नोंसोरखौ फरायबाय गैया हिनजाव लानायावसो ख्लाब जाहोबानो जाबाय दा गावबागाव खामायनानै नङाब्ला थानाङाबोहाय आंनि न'आव रावखौबो जाहोनो हाया आङो साथाम साब्रै मानसि गाज्रि मोननाङा दे सुदेम जोंफोरना आइना खुगाया बिब्दिनो बाथ्राफोरखौ डाइरेक्ट बुङो गोसोआव लाखिनानै दोना गाज्रि मोननाङा दै नों सानबाय थानाङा बेफोर बाथ्राखौ आइया बिब्दिनोखा साना दे फै आंनि रुमखौ देखायनो नोंथ' नुवाखैना आंनि रुमखौ मबाइलावसो नुदोंमोन फै सुदेम बेनो आंनि बायला जिला न' बायला जिला रुमा आंना बेनो बेयावनो थानांसिगोन नों सुदेम बायला जिलाबाबो सुदेम नोंनो अननायनि अनगायै आरो आं जेबो होनो हाला आंनि बायला जिला न'खौनो फाखानि न' होननानै गोसोआव सान्थि लादों आरो मानो बेबायदि बुङो रादाय बायलाबाबो जिलाबाबो न' मिथिबाय जों जि थानो थाखाय दि न' मोन्दों थिं मोन्दों होथेनो थाखाय इन्जुर दङ बेनो गोबां रादाय बेसेबां मानसि दङ बे संसाराव न' गैजारोङि अखा सिजा सान्दुं गोसायाव थानांगौ जायो नाथाय जोंथ' होथेनो थाखाय बे बायला जिलाबाबो न'खौ मोन्दों नङा होनबा बारहुंखायाव बेसेबां आलाय सिलाय जायो न' गैजारोङिफोरा नाथाय जोंफोरनाथ' दङना जायो आंना बेफोरनो जायो होथेनो मोनबानो जायो बायलाबाबो जिलाबाबो जायो आयौ आंनि सनाया मा एसे गोरों नों बायदि बयबो जानाय मोनब्ला गोरिबखौ रावबो मुगैनाय नङामोन आरो नोंखौ गोरिबफोरनि मन्त्रि बानायनानै दोनगौमोन आं भाषण होग्रा फाग्ला खेला मानि नांगोन नोंखौबो खिन्थु हिनजावखौ लाबोथारबाय लाबोबायब्रा माथो सानसेबाबोथ' हाबा जाखानांगोन लाबोखाबायब्रा उनि बेस्टआव नोंनो दोलै फार्स्ट हिनजाव लाबोग्राया खाना होनांगोन दे खिन्थु ताजा खाना अमानि टेनसन लानाङाब्रा जाहोगोन मा नांगौ नोंसिनि बाजैया 3 लाख फैसा लाबोखादों बिब्दिसो गार्लफ्रेन्ड मोननांगौ फैसाबो फैबाय हिनजावबो मोनबाय बेखायनोथ' मोनबाथाय लाखानांगौ सानसेयावनो ओमफ्राय मा हाथासुनिया गाबोन मार नामा औलै गाबोननो बालर नोंनि दिन दे आंनोबो बानायना होदोंलै बिनानाव लोगोफोर दंबा होगोन र' बेटा आंनि हाथासुनिखौ थांग्रोनो होनाय देलै दे नोंनो लाग्रोजोबदो सुदेम लाजिदों नामा सुदेम दिनै जोंफोरनि हाथासुनिखाय लाजिदों दे नोङो ना बेनिखायनो नायखिनानै थादों नायहरलाय बेखिनि
माने दाव नोङो देलाय नायहरनाय एसे समायना नुदों दे नायहर नायबा बहायाखै आं नों माने दाव बिब्दि गेदावबायानो थासिगोन आं नोंखौ आंनि हिनजावसो जाबाय नोङो जि गोसो बेखौनो खालायगोन आं होलाय लाजिसुलि हौवाखौनो लाजियो लाजियाखैलै लाजियाखै मानोथो एसेबां गोजानाव जिरायदों फै खाथियाव लाजियाखै दानो सिग्लिजोबगोन खालाय सालाय आयौ आंनि सनाया बेसेबा लाजिदों दिनैसो नुबाय आं नोंनि लाजिनायखौ रादाय माने एदावबाय थायो नोङो मानोथो दाबो लाजिगायाखै आयौ सयथिनिबो हिनजाव गोदानानो बिदि जाबाय दाबो सिखारा लासिंसिंनो साना ओंखारनानै हाजो गाखोलायलांसिगोन आयौ सयथि दाबो सिखारा मानसिफ्रा नुफैबा मा होनगोन बिखौलाय आयौ हिनजाव गोदानानो बिब्दि सिथ्ला लामा सिबनोबो सिखारा दाबो दै सिखार आयौ हिनजाव गोदानानो बिब्दि जाबाय दाबो सिखारा बादुलिसो खोमा सारिखौनो मोनासैलै 6टा बारबाय ना मायो एलार्माबो गाबासै सानजौथारबाय ना मायोथाय दासो सारि मोनदों मानसिफ्रालाय मा होननानै बुंगोन नोंखौलाय नै सिथ्ला लामाफ्रा माबार सिबिथां आंहा दखानाव थांनो सम जाबाय औवाय मा एसे दिले बिमायफोरनि न' सानदों नामा नोङो बेयाव गोबो सिखारदो 9टा 10टायाव सिखारनो खामानि मावलासिनो मोनजानो माबारै सिबाय सिथ्ला लामाफ्रा आरो ओंखाम संबाय थां माबार सालि फैनायावथ' हारसिं फैदों जेबो लाबोफायाखै 3 लाख फैसाल' लाबोफादों सानदोंमोन 10 लाखसो फैसा मोनगोन होननानै बिहामजोनिफ्राय सयथिंबो लाव थख्राखौसो मोनदों लाव थख्रा जेबो बोरबासै आया आंखौ मानो बिब्दि बुंबाय थायो दासिम आंखौ बिहामजो होननानै गनायनानै लानो हायाखै सोरांबानो रायोल' नंगौना नङाबा बियो सुदेममोननि न' आइ सुदेम रावबो गैयासै नामाथाय सुदेम दंना ए आयौ फामेसो माथो फै आंलाय माथो रावबो गैया नामा नोंसोरा फै नोंलाय माबोरै सिनाया जोंफोरनि न'खौलाय सोङै फैदों आं नोंखौ नुथाराखै नायनो लुबैसिनानै फैबाय आं ए हामदों दे फैदों फै सिंसिम फै नोंसोरनि रुम नामा बेयो नोंसोर थायो नामा बेयाव औ जोंफोरनो थायो बायला जिला औ माथो खालायनो बायला जिलाखौनो बासिखाबायबा ओमफ्राय बिखुनजालाय अबाव नोंनालाय गैया हाथायाव फिथा दखान साहा दखान होयो हाथायाव थांदों ए गुमैयालाय अबावथो अबाव ओंखारलांखोथाय गुमैया मा जेबो मावा नामा मा बुंनो फामे नोंसा गुमैया जेबो मावाहाय ओरैनो जयै जायो माबा मोनसे बाथ्रा सोंनो नागिरदोंमोन आं मा बाथ्रा नों मा खारखोमा बोनायाव आयंमोननि फैसा आरो सना लाबोदोंमोन नामा औ लाबोदोंमोन मानसिया फैबाय जेबो नंला सना आरो फैसाखौलाय मानो लाबोजोबनांगौ नोंसा गुमैया लाबोनो होनायखाय लाबोबाय आं बेबायदि जाम्बि खामानि मावो नामा मोजां मोननायनि थाखाय आरो न'खरनि मानसिखौ खैफोदाव खोख्लैहोनानै फैयो आरो उफाय गैला आरो लाबोबाय आं आयंआ जोंफोरनि न'आव थांनासो बेसेबा गाबैबाय थायो बे सनाखौ फैसाखौ गासैखौबो नोंनि हाबानि थाखायसो दाहारसो लाजोबनायमोननो नों आरो साना हौवा बेफोरखौनो लाना फैजोबदों मा खालामनो आंखौबो बिसोर बुजियाना हाबा हरनो नागिरदों उफाय गैयि लाना फैबाय आरो आयौ नों फैनायनिफ्राय नोंसिनि आदा बाजैयाबो जुदा जाबाय नोंलाय मिथिखायो माथो आयं हौवाया फैसाखौ पेन्सनखौ एसेल'सो मोनखायो होननानै दामा आंखौ आइ आफाया बिराद राग जोंनानै दं नामा दाबो रागा जोंनायखौलाय मानो नांगौ नों सानावा फैसा माखासेखौ लाना फैजोब्बाय बिमा बिफाखौ दाहाराव खोख्लैनानै दोनबोजोब्बाय नों मानसि गोजाबोथ' फैनो हागौमोन फैसा माखासेखौ लाबोजोबालासिनो बा एसेल' लाबो
आयं हौवाया टेनसनावनो प्रेसार उथिबाय थायो मिथिबाय आरो मानसिफोरा फैसाफोरखौनो बिफैबाय थायो दाबो बेसेरा सुखु हाला आंबो दासो सानखाङो फामे आंनो साना हौवा खामानिफोरखौबो मावबाय दा गोसोखांनानै दुखुबो मोनखाङो आङो आइ आफाखौबो गोसोखांसै आङो नायनो लुबैसै न'आवबो थांनो लुबैसै नाथाय आंखौ थांबा आइ आफाया माथोखौनो होनाय नङा खोमा आयं हिन्जावा रागा जोङो नाथाय आयं बोराया गेजेर गेजेर गोसोखाङो गथ'आ खेबसेथ' फैनो हागौ होननानै बुंखांबाय थायो आंनि सिगाङाव आंनो गोरोन्थि मावफ्लांबाय खोमा गेजेर गेजेर आं गावखौनो गोरोन्थि मावनाय बायदिबो मोनो